हेलो लोगोफोर अन्नानै नायलायदो आंनि गोदान मिउजिक भिडिअ बानायनो थांनाय शुटिंखौ। हेलो गाइस, गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून, गुड इवनिंग। तो सबके लिए जो इवनिंग को देखेगा उनके लिए इवनिंग, जो मॉर्निंग को देखेगा उनके लिए गुड मॉर्निंग, और जो आफ्टरनून को देखेगा उनके लिए आफ्टरनून। तो हम अभी वीडियो शूट के लिए मतलब तैयार कर रहे हैं। ये हमारा एक्टर है पॉपुलर सॉन्ग जो आ रहा है, इसके लिए मेकअप थोड़ा कर रहा है। वैसे भी एक्टर को तो मेकअप नहीं चाहिए, बट स्लाइटली थोड़ा सा। और ये हमारा एक्ट्रेस भी, मेकअप आर्टिस्ट भी। तो इसका नाम है प्रनंजय, इसका नाम है दीपाली। और ये पोखिला सॉन्ग है, और ये तो टिकली का जैसे ही लग रहा है, मतलब पोखिला जैसे ही लग रहा है कि नहीं गाइस। देखो इसका लहंगा। और ये भी हमारा ब्रो है, और ये हमारा भाभी भाभी मतलब अभी ऑडियंस है, मतलब आज के लिए। और ये भी आखाई नंगनी वाला एक्टर, तो ये भी हमें मतलब चिल कर रहा है यहाँ पे आके। और ये हमारा, इसको तो पहचानते ही आप लोग सब, ये हर वीडियो पे हमारा फास्टेस्ट एंड सुपर ड्राइवर है ये। और ये हमारा डायरेक्टर साहब, हमारा डायरेक्टर साहब है। और ये जीतू बर्मन, दीपा मोनी कैमरा ठीक कर रहा है गाइस। सो अभी जब शूट होगा तब मिलते हैं गाइस। अभी के लिए तो इंट्रोडक्शन कर दिया है, और मुझे नहीं देखने से भी होगा क्योंकि मेरा नाम है कीपलर। ओके, बाय बाय। आंनि गोदान मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोना MBM अफिसियेल इउट्युब चेनेलाव थांनानै नायनो हागोन। बै MBM अफिसियेल इउट्युब चेनेलाबो आंनिनो। बेखौ जोङो मिउजिक भिडिअ हगारनो थाखाय जयैहाय मोनसे गोदान इउट्युब चेनेल खुलिनाय जादों, जेरावहाय बर'जों लोगोसे आसामिस मिउजिक भिडिअ नुनो मोनगोन। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे गोदान आरो गोजाम शर्ट भिडिअ आरो मिउजिक भिडिअनि मोननै चेनेलखौबो अनसायगोन, लोगोसे जौगालांनायाव मदद होगोन होननानै आसा थाबाय। लोगोसेयैनो जोङो हानायमानि मोजांनि सायाव मोजां भिडिअ बानायनो नाजाबाय थादों। नोंथांमोना बे भिडिअजों लोगोसे जोंनि नाजानायखौ नुनो मोनगोन। लोगोसेयैनो जोंखौ बर'नि फिसा माबा मोनसे मावनायाव गोरोन्थि जादोंबाबो फिसा फिला गोरोन्थिफोरखौ निमाहा होनानै जोंखौ आवगायलांनायाव मदद होगोन होननानै लोगोसेयैनो आसा थाबावबाय। लोगोसेयैनो जोङो गोबां गोदान लकेसनाव थांनानै भिडिअ लानो नाजाबाय थादों। नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन, आरो नायनानै जोंखौ बिदिनो अनसायलांदो आरो जौगानायाव मदद होलांदो।